बड'ल लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। गहपुराव मोब्लिबजों बोखथाबजानानै सासे बर' सुबुंनि जिउ खहा। बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय 1 नं बिजयपुर गामिनि गाम्बारु बसुमतारिया मोब्लिबजों बोखथाबजानानै जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला मोनाबिलि समाव न'नि दरखङाव थानाय मोब्लिब थारआव नांनानै मोब्लिबजों बुजायो आरो गाम्बारु बसुमतारिया गोब्राब जखम जायो। जखम जानाय गाम्बारु बसुमतारिखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो लामा ससेयावनो जिउ गोमायो। बिटिआरआव थांनाय 1999 मायथाइनि एलपि आरो एमइ फरायसालिनि सा 302 फोरोंगिरिफोरनो बिटिआर सरकारा दिनै थिसनथाइ बिलाइ गथायदों। गोबाव बोसोर सम दानबान्था गैयाजासे फोरोंगिरि हाबा मावबोनायनि उनाव दिनै थिसनथाइ बिलाइ मोननानै गोजोननाय फोरमायदों फोरोंगिरिफोरा। दिनै बिटिआर सरकारा बर' बिजोंनि सा 103 आरो असमिया बिजोंनि सा 199 गासै सा 302 फोरोंगिरिफोरनो थिसनथाइ बिलाइ गथायो। आसामनि गुबुन गुबुन जिल्लानि दाब दाब जायगाफोराव गिख्रंथाव अमानि बेराम आफ्रिकान स्वाइन फिभारआ गिख्रंथाव महर लादों। दासिम आसामाव रोजा रोजा अमा थैबाय। बेखौ लानानै आसामनि गुबुन गुबुन जिल्लानि दाब दाब जायगाफोराव अमा फाननाय, अमा बेदर फाननाय बायनाय आरो लांलाय लाबोलाय खालामनायखौ बन्द खालामनाय जाबाय। जाउनाव अमा फिसिनानै नखर सालायग्राफ्रा खाफाल हमनो गोनां जादों। आसामनि उदालगुरि, डिब्रुगड़, तिनसुकिया, दरं, सनितपुर जिल्ला आरो गुबुन गुबुन जिल्लानि दाब दाब जायगाफोराव अमानि गिख्रंथाव बेराम स्वाइन फिभारआ गिख्रंथाव महर लागासिनो दं। ब्रैथि खोलोबनि बड'लेण्ड सोमावसारनाया जाफिनमारसिगोन नामा? बिटिसिनि थामोनथा आरो बड'लेण्ड जांख्रिथायखौ लाबोफिननो चिरां जिल्ला बिजनी हालामनि फस्लाबारि गामियाव सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि, दावराव देख्रेब नार्जारि, जनकलाल बसुमतारि बिथांमोननि दैदेननायाव जर'खा सावरायमेल खुंनाय जादों। आगस्ट दाननि गेजेराव जेब्ला पार्लियामेन्ट सिजन सोलिबाय थागोन, बे पार्लियामेन्टनि सामार सिजननि समनि गेजेराव दिल्लीयाव थांनानै गाहाय मन्थ्रिखौ लोगो हमनानै मेम'रेन्डाम गथायनायनि बेबस्था खालामगोन आरो दिल्लीनि जन्तर मन्तराव डेम'क्रेटिक भाबै खुद्रिनाय दुखु मोननाय डेमनस्ट्रेशना जानोबो हागौ। बेखायनो दुलाराय भारतआव थानाय बर'फोरा गावजों गावनि गेजेराव गोरोन्थि सानलायनायखौ गारनानै खौसेयै गसंथानानै आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायखौ जागायफिननांगौ होनना बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथाङा बुंथियो। आरो सम्भब जायोब्ला जुलाइ दाननि जोबथा सप्तानि गेजेराव बर' नेशनेल कनभेनेन्ट खुंनानै बबे लामाजों बड'लेण्ड सोमावसारनायखौ खालामब्ला गाहाम जागोन बिनि सायाव गोथौयै सावरायनाय जागोन आरो माखासे थिरांथा लानानै दिल्लीयाव रावना होलांनाय जागोन। ब्रैथि खोलोबनि बड'लेण्ड सोमावसारनाया बुद्धिजिबिनि सोमावसारनाय जागोन होनना सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथाङा बुंथिबावो। बावैसो सान सिगां आसाम सरकारा देग्लायनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय गासिबो फरायसाफोरानो 16,000 रां बान्थाखौ मोननाय नङा, काट अफ मार्कसजोंसो मोननाय जागोन होनना फोसावनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि देग्लाय आनन्दराम बरा एवार्डनि गेजेरजों लेपटप होनायनि सोलाय 16,000 रां बान्था फरायसाफोरनो होनाय जागोन होनना सरकारा फोसावदोंमोन। दिनै सेबेआ सोर फरायसाया बे 16,000 रां बान्थाखौ मोननाय जागोन बेखौ फोसावनाय जाबाय। सेबेआ फोसावनाय बादिब्ला जाय फरायसाया मेट्रिक आनजादाव 75 जौखोन्दो नाम्बार मोननो हादों बिथांमोननो देग्लायनि आनन्दराम बरा एवार्डखौ होनाय जागोन होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।